आं साफ्रोम रायजो राजा माने नागरिकफोरखौ आङो खुलुमहरो। दिनैहाय बर'नि जिथु बागुरुम्बा दोहौआ जाहैबाय जोंनि मोनसे वेब आरोखि, मोनसे दोहौ। बे जाबाय मोनसे जोंनि जावरिखांनाय। दिनै जावरिखांदोंबो एक्सुवेलि जेरै नाम दोनदों ओरैहाय सारा बर'फ्रानो आसामावनो बा इन्डियाआवनो दिनै नुनानै बा वार्ल्डआवबो नुदों जानो हागौ। बिथांमोनहा मा जानो सानदों, मा रोखोम बागुरुम्बा। जायफ्रा एसे नुबाय माथो ओरैबायदि सारप्राइज जादों, बेखौ जों आसा खालामनो हायो। दा बेवहाय गिबियाव बोसोरनैसो सिगां जोंनि बिटिसिनि मानगोनां प्रमद बर' CMआ बेखौ खालामनायनि खोथामोन गोबां, 20,000सो बा 22,000सो बागुरुम्बा मोसानाय। नाथाय उनावहाय माने सावरायलायनानै बाथ्राफ्रा बिदिनो गोसारबाय। बिदिनो जोंहा आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माने जों आसामनिफ्रायनो खालामसै होननानै खोथा थेलायनाय जादों। दा बियो फैनानै जेब्ला दुरान्ड काप जायो अब्ला माबा मोनसे खबर फैदों आरोखि, ओरैबायदि जाबाय। बे समाव आङो बेनि सिगां सावरायनाय जादों जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै, संगठनफोरखौ लानानै। बेवहाय आङो गोजानावसो दंमोन, गुजरातआवसो दंमोन आरोखि, आं थानो मोनाखै। दा बिनि उनावनो हठात करि माने सानथामसो सिगां दुरान्ड कापनि माने करिय'ग्राफ खालामनांगौ जाहैबाय आरोखि। बे खालामबाय, खालामखांनानै लोगो लोगो सप्ता खनसेनि गेजेरावनो मास्टार ट्रेनार लोगोसे डेम'नि थाखाय जों माने आसाम गभर्नमेन्टनि अर्डार मोनाबाबो बेखौ खालामनाय जादों आरो आथियाबारि थिनालि, बे रामफल बिल, क'क्राझारनि बे रामफल बिल खाथिनि आथियाबारि थिनालियाव। दा बेवहाय गासिबो जोंनि आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि एक्सपार्ट माने बर'नि कृष्टि मोसाग्रा, हारिमु मोसाग्रा बिथांमोनखौ लाबोनानै खालामफैनाय गासै 700 जन। बेखौ जोंनो मेनेज खालामलायनानै फैसाखौ प्राइभेटलि आरोखि, गभर्नमेन्टनि थाइसे माने मदद गैयाजासे बे 700 जन आर्टिस्टफोरखौ दामनाय देनाय मोसानाय बेखौ सप्ता खनसे लाखिनाय जादों दैज्लां बर'न। बिराद अखामोन आरोखि। दा बेबो कमप्लिट जाबाय। आसाम गभर्नमेन्टआव जों हरबाय, कालचार डिपार्टमेन्टआव। ओमफ्राय मिनिस्टाराबो माने नायबाय, जन्थ्राबो हरना नायदों आरोखि। बेवहाय बिथाङा बिराद गोमोदों आरोखि, थारै मासि मोजां, बेथ' बिराद मोजां जाबाय बिदि आरोखि। ओमफ्राय जों सारप्राइज खालामनानै बिराद माने साबायखर होदों आरोखि। बेनि उनाव थायै थानानै नै दाखालि 2026नि हेपि निउ इयार 1 थारिखआवनो दाना इनफरमेसना फैजोब्बाय, गाबोननो थफा थफि लानानै माने डेम'नि थाखाय फैनांगौ गुवाहाटियाव। डाइरेक्ट हुरुहोजायाव जों 2 थारिखआव फैबाय आरोखि। जों निउ इयारबो मोनजायाखिसै, माने आइ रिभार फेस्टिभेलबो मोनजायाखिसै, साहित्य सभायाव जों थानो मोनाखिसै आरोखि। दा बिदि आरोखि। दा जोङो 2 थारिखनिफ्रायनो दंफैयो। 2 थारिखनिफ्राय 3 थारिखसिम डेम'निफ्रायनो हुरुहोजा स्टेडियामावनो डेम' जादों। 1 थारिखआवसो प्रेक्टिस जायाखिसै, 2 थारिखआव जाबाय आरोखि। बेबो मोजां जादों। माने बाख्नायनांगोन आर्टिस्ट बिथांमोनखौ। माने 3 घन्टानि गेजेरावनो बे डेम'खौ बानायनानै फुरा शुटिं खालामनो हादों आरोखि। माने डेम' आरोखि। माने बेनिफ्राय मास्टार ट्रेनार ट्रेनिङा 4-5-6 शिल्पग्रामाव जादों आरो गुवाहाटियाव। बेवहाय सानथामावनो बिथांमोनहाबो ओरैबायदि मोजां खालामबाय। 400 जन मास्टार ट्रेनार हिनजाव हौवा। दा बिथांमोनखौ 4 थारिखसिम बिदिनो खालामनानै बेनिफ्राय 7 थारिखआव फ्रि। 7 थारिखआवनो एकदम गारि लानानै बिथांमोनहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थांजोबनांबाय आरोखि। थांनानै LAC लेभेलाव फोरोंहैबाय 8-9-10। बाहायबो ओरैबायदि मोजां फोरोंबाय, माने फोरोंनानै बिथांमोनहा 11 थारिखआवनो मोनायाव सफैजोब्बाय आरोखि। बेहाय गोबाङा माने जों DC एडमिनिस्ट्रेसन, ओरै माने कालचारेल एफेयार्स, आसामनि एडमिनिस्ट्रेसन सेक्रेटारि लेभेल, माने आन्डारस्टेन्डिंआ गोरोबा जानायाव बिदिनो ओंखाम जानाय मानाय एसे सुजुग सुबिदाफ्रा एसे क्राइसिस जादों आरोखि। सोरबा माने बेलासियावसो मोनजाफैबाय, ओंखामफ्रा बिदिनो एसे गोजांद्राय जाबाय। ओमफ्राय मोनानि 12-1 बिदियाव ओंखाम मोनजानाय जादों आरोखि। बिदिनो थाबाय। दा जोंनि गथ'फोरा गासै 10,000 आर्टिस्ट बिथांमोनहा ओंखाम मोनजानानै मोजां उन्दुनो मोननानै, दुगैनो मोननानै स्रां देहाफ्रा मोजां जाबाय आरोखि। बयबो गोसोआ गोजोनबाय आरोखि। दा प्रेक्टिसखौ जोङो 12 थारिखनिफ्राय खालामदों। दिनैहाय मथा-मथि 14 थारिख, 15 थारिख जाबाय आरोखि जानुवारि। दा दिनैहाय बिदिनो जाबाय। गासिबो मिनिस्टारफोर सोरबा फैयो,
बिदिनो प्रमद बर' साराबो फैबाय बिदिनो जोंहा मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारियाबो फैबाय आरो बिदिनो आसामनि कालसार मिनिस्टारा थाबाय थाखायो जोंहा दा नोंथांखौ नैबे समाव जुदि सोङोबा दिनै हमना ला गुबुन गुबुन जायगाफ्राव जिहेतु बर'फ्रा गोसारनानै दङ दा नेपाल वेस्ट बेंगल दा बिथांमोनखौबो दिनै खौसे खालामदों दा बियो मोनसे खौसे खालामनायनि लामा होननानै बुङो ने थारै खौसेयाथ' जाखानांगोन आरो बे खौसे खालामनायनि लामाया जाहाथे कालसारा खुनु रावजोंबो दायफोर थाया गावनि खामानिखौ मावो बे आरोखि जायफ्रा जेनुइन आर्टिस्ट माने खननाय मोसानाय बेफोराव पुरा बिजि जानानै थायो सरसा जाबाय थायो बिथांमोना राजनिथिनि माने माबा मोनसे संगठननि नांलाय खमलाय माबा खोथा खोनासंनाय बिनि समानो गैखाया नंखायनो दिनैहाय बे कालसारनि मानसिफोरा माने जेनेरेल मानसि हिसाबै माने बयनिबो सुबिदा उसुबिदा माबा मोनसे गाज्रि मोनलायनाय मानाय बेफोरखौ सानालासेनो बयबो नुजाफैदों आरोखि जाथिनि मोनसे खामानि होननानै कालसाराव जों होसोनांगौ कालसारखौ जों लाखिनांगौ कालसारानो सिनायथि आइडेन्टिटि मोनसे जाथिनि होननानै बेखौ जोंनि गथ'फ्रा माने आर्टिस्टफ्रा फैनानै जमा जाफैदों आरो दा बेनि गेजेरजोंनो जों बयबो बे सेन्टिमेन्टखौ लानानै जिखि दल संगठन जाया मानो जिखि राजनितिक पार्टियानो जाया बयबो मदद खालामनांगौ माने बे जिनिसा रायजोनि जोंनिनो आरोखि दा आं आसा खालामदों जाहाथे बयबो खौसे आखाइ हमलायनानै बयबो जोंखौ माने साजेसन होयो मोनसे मटिभेट खालामो मोजां जानांगौ जाथिखौ बिदिनो लाखिनांगौ मुलुग दरबाराव जोंनि बागुरुम्बाखौ गोसार होनांगौ जाथिया सिनायजानांगौ दा बेफोरबायदि मोनसे पिक्सारखौ जों लाबोना होनांगौ आरोखि दा दिनैसिमाव आं जोंनि दल संगठन आरो जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफोर ससियेल लिडारफोर समाजनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ बिदि मटिभेट खालामनाय आं बाइट होनाय आं बारा नुवाखै आरोखि अबयस्से बिराद जाहा इउटिउबारफोर दं जा ग्लेमारफोर दं बिथांमोनहाबो जोंनि उन्दै उन्दै गथ' ख्रिस्टि मोसाग्रा बर'फोर जेरै नेपालनिफ्राय फैदों वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों डिमा हासावनिफ्राय फैदों नागालेण्ड डिमापुरनिफ्राय फैदों आरो मोनफ्रोमबो माने WBK एसि बेनिफ्रायबो फैदों दा बिथांमोनहा उन्दै उन्दै कालसार सिबिना फैदों दा बिथांमोनखौ एसे माबा मोनसे मिडियानि गेजेरजों इन्डिभिजुवेल मिडियानो जाथों ससियेल मिडिया एसे मटिभेट खालामनो हायोबा थुलुंगा होयोबा मोजां आं सानो आरोखि दिनै दिना गाबोन जा मा जागोन मा होनो ग्रेन्ड रिहार्साल जागोन आरोखि गाबोन जों अरिजिनेल जों ड्रेसखौ गाना जों बिदन गानजोबगोन मोजां ड्रेस गानजोबगोन बेहाय माननीय जोंहा मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो नुजागोन आरोखि आरो बिथाङा एसे साजेसन होगोन आरो बिदिनो जोंनि लिडारफोर फैगोन दा बेखौ आं लुबैदों आरोखि ओंखायनो बयबो बे हाबाफारिखौ नायफैनांगौ आरो बेसिकेलि जिहेतु बागुरुम्बाखौ गोदो गोदायनिफ्राय दंखायोबाबो नेसनेल लेभेलाव इस्टाब्लिस खालामनो जोंहा अस्ताद कामिनि कुमार नार्जारि आरोखि जाय मानसिया इण्डियाआवनो ट्राइबेलफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो सिगां माने संगित नाटक एकाडेमिखौ बान्थाखौ मोननो हादोंमोन आरोखि दा बिसिनि सासे जायखिया सोमोन्दो गोनां गाव गैयाबाबो परियालफोरखौ लाबोनो हायोबा मोजां आरोखि बिथांखौथ' बे स्टेजाव जोङो सिनायथिबो होनो हाया मानो हाया बिथाङा जाहाथे गोसो खुसि जाथों सनमान होदों सानथों आफादनि जोंनि हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा VIP माबा मोनसे टिकेट होनो हायोबा कार्डफोर होनानै मोजां जायगायाव फज'फैनो हायोबा मोनसे गोजोननाय आरो डिसिप्लिन फैयो आरोखि आं बेखौ लुबैदों आरोखि दा जाय हक बयबो गोजोननाय लाथोंसै 17 थारिखआव बेथ' बागुरुम्बा दोहौ जागोन जोंहा मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साराबो फैगोन बिथाङानो साखि हिसाबै थागोन आरो बेवहाय गासैहाय मथा मथि माने 22,000 23,000 बिदि पजिसननि सिट दङ दा जों माखासे लानाय जाबाय सानजाहा बै माने बेक साइडनि फ्रन्टखौ दामग्रा देग्राफोरनि थाखाय बेनिफ्राय 19,000 बाहाय सिट दं आरो गासैबो गेलारियाव दा बाहाय हाबनो हागोन आरो बाद बाखिखौ दा आं इनफरमेसन माने मिनिस्टार सारा बुंनाय बायदिब्ला कालसारेल मिनिस्टारा बाहेरायावबो जायफ्रा हाबनो जायगा गैया बिथांमोना LED गुवार मोनब्रैसो होगोन बे माने बक्सिं बे रिंफ्राव साइडफ्राव थानानै नायनो हागोन आरोखि दा बेहाय आं खावलायदों जाहाथे जोंनि जाय आगर फागर आरोखि बाहाय मोनसे सिट नाम्बार लिरनाय गैया आंना मुं नाम्बार होननाय गैया जाय सिगां फैगोन बेखौ 2थानिफ्राय जिरायनायखौ थिनदों आरोखि 5थानिफ्राय जा सारा फैगोन गाहाय आलासिया मानगोनां प्रधान मन्थ्रिया बे हाबनानै उनावहाय लेट जाग्राफ्रा सिट मोनाबा
जायगायावबो गैयाबा सोनाय नङा ओमफ्राय जाहाथे अननानै आनडिसिप्लिन दा खालामथों दावराव दाजाथों जोंखौ लेंहरबाय जों फैबाय जों हाबनो मोनाखै मायाखै जोंनि बागुरुम्बा मोसानायाव जों मानो हाबनो मोना बेफोरबायदि बुंलाबायनानै माने ससियेल मिडियाफ्राव हगारलाबायनाय मिडियाफ्राव बुंलाबायनाय माबा मोनसे फिजिकेलि एसे रागा जोंनाय देखायलाबायनाय अननानै बेखौ दा खालामथारथों आरोखि बयबो मोजाङै जाफुंथों होननानै बयबो नायदो बयबो एन्जयमेन्ट लादो आरो न'आव थाग्राबा टिभियाव नायदो मबाइलाव नायदो बयबो रंजादो बयबो सापर्ट खालामदो अब्लानो गरजियास जागोन बेखौनो आं खावलायबाय रायजो राजा बिथांमोनखौ